मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि बिटिसि सोरखारा 4 मासनि उनावनो सेस खतम जोब्बाय बिपिएफ होननाय आरो बिटिसिआव गैलिया 28टा एमसिएलए देरहासेयावबो नै दाखालि बावै खाम्फा बरगेरेया थांबावबाय बेजों 29 जन जाबाय 29 जन एमसिएलए थासान्दियावबो सासेबो एमपि मोननो हायाखिसै बिपिएफआ आं खोनानाय बायदिब्ला मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा एमपि पदखौ हेमन्त बिश्व शर्मानाव बिदोंमोननो नाथाय होजायाखिसै बिराद लाजिदों मानसिया खुलुमबाय मानगोनां रायजोफोर फाइनाली थारैनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि बिटिसि सोरखारा बिपिएफ सोरखारा फैगौ जुलाइ दाननि उनावनो जोबथा सिफायनाय जासिगोन बे खाता रायजोफोर नोंथांमोना मिन्थिगोन ना मिन्थिया निश्चय गोबाङानो मिन्थियाब्ला नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां दा गोबाङा गोबां साननो हागौ बिपिएफआ 28टा एमसिएलए देरहाखांनायनि उनाव आरो दाखालि खाम्फा बरगयारिया थांलायबाय बेजों 29 जन जाबाय 29 जन एमसिएलए थासान्दियाव बिपिएफआलाय बोरै बोसोरसे जास्लाबैयावनो बोरै बायनो हागौ होननानै साननो हागौ नोंथांमोना निश्चय मिन्थिया खोनासंलां खोन्थालांगासिनो दाखालि सानसेनि थाखाय बिटिसि बाजेट सेसनाव सावरायलायनाय एसे मिटिंआ जोबनानै थांबाय बेवहाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि बाजेट सेसनखौ अनलि फर 4 मान्थ मास मोनब्रैनिल' लानाय जादों जुलाइ माससिमल' जानो हागौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुजिखादों मिन्थिखादों मिथिखा हसिखा 4 मासनिल' बाजेटखौ लादों आरो बे 4 मासनि उनावनो बिपिएफ सोरखारा थुंगेनो हागौ जोबस्रांनो हागौ आसरित जादों नङा होमबा रायजोफोर बिपिएफ सोरखारा बायसिगोन होननायखाय बिपिएफनि मानसिफोरा एबसुखौ मानो सोया बिपिएफनि दैदेनगिरिफोरा एबसुखौ कालार फोनफा फोनफा मानो मुं सुफाबाय थायो बेनि गुबै जाहोना जादों 125 एमेन्डमेन्ट बिल रायजोफोर बे 125 एमेन्डमेन्ट बिलावनो थफ्लासे गिदिर गिदिर जिनिसफोर हाबनानै दं बे जिनिसफोरखौ दासिमबो बिटिआर सोरखारा मोननो हायाखै बिटिआर एकर्डजों फैनाय बे गिदिर मोनसे फान्ड बियो जाय फान्डखौ मोननांगौनि एबसुआबो गोबां नाजाथाबगासिनो दा बे 125 एमेन्डमेन्ट बिला मा बेखौ फारसेनिफ्राय टन बुंजोबनो आं सानाखै बेनि गेजेराव आं मोननैसोल' बुंगोन बे बिलखौ जोंनि बिटिसिआव एकदमबारे गोनांथार 1 नाम्बार 125 एमेन्डमेन्ट बिलखौ मोननाय लोगो लोगोनो आद्रा थानाय दफाफोरा बिटिआरआव हाबगोन 2 नाम्बार बिटिसिखौ सोलिनो थाखाय दिल्लीनिफ्राय रां बजा हरनाय जायो जाय फैसाया थोंजोङै जोंनि बिटिसिआव सौफैया दिल्लीनिफ्राय दिसपुरावसो सौफैग्रोयो हेमन्त बिश्व शर्मानि आखायाव हेमन्त बिश्व शर्मानि आखायाव गोलैनाय लोगो लोगोनो बिटिसिआव जा मोननांगौ रां बे राङा खम जानानै फैयो बेनिखायनो बिटिसिआव जाबायदि डेभेलप जानांगौ जाबायदि खामानि मावनांगौ बेदे मावफुंनो हाया ओंखायनो 125 एमेन्डमेन्ट बिलखौ नागिरदों 125 एमेन्डमेन्ट बिल जानाय लोगो लोगोनो बिटिआरनि जा मोननांगौ फान्ड बे फान्डफोरा डाइरेक्ट दिल्लीनिफ्राय बिटिआरआव सौफैगोन कुनु गिदिं गिदा फेजाल गैलिया आरो 3 नाम्बार बिटिआरआव 125 एमेन्डमेन्ट बिल मोननाय लोगो लोगोनो समस्ति बारायगोन बिटिसिआव गासै समस्ति हिसाबै 40टा दङ 40टानिफ्राय 60टा जागोन 60टा समस्ति जायोब्ला गोदानै इलेक्सन खुंफुंनो गोनां जागोन बेनिखायनो बे 125 एमेन्डमेन्ट बिला पास जानाय लोगो लोगोनो बिपिएफ सोरखारा गैलिया जोब्बाय बेखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मोजाङै ताल मोनखादों मोजाङै बुजिखादों ओंखायनो सानै हयै 4 मासनिल' बाजेटखौ लाखादों आं खोनानाय बायदिब्ला एमपि सिटखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारासो बिदोंमोन नाथाय होजायाखिसै बिराद दुखु मानसिया लाजिदोंबो 29 जन एमसिएलए थासान्दियावबो सासेबो एमपि मोननो हायाखै दिनै प्रमद बर' सारा जेन्नानैबो दिल्लीयाव एमपि जिरायहैबाय जुदि डाइरेक्ट अमित शाहया प्रमद बर' सारखौ वेलकाम खालामनानै बिटिआरखौ नोंथाङानो सोलिदो होननानै आखायाव गथायना होयोब्ला हाग्रामा महिलारिया लांख्रांबाय प्रमद बर' सारनि सायाव आंहा फोथायनाय दङ
बिटिआर एकर्डनि सासे लिडारशिप हिसाबै आदि गुदि उन सिगां मिन्थिनाय हिसाबै बिटिआर एकर्डजों फैफानाय जितु 125 एमेन्डमेन्ट बिल बे बिलखौ बिख'नानै लाबोगोन होनना आंहा फोथायनाय दङ। मोनथिगौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा दासान्दि हाग्रामा महिलारि सारमोननि मेगनाव दासान्दि उन्दुनाय जानाय लोंनाय खुवाबा जागासिनो दं होनना आंबो नुदों। मा बुंगोन मा बुङा प्रमद बर' सारनियाव एमफोरनि थाखाय मस्ला बिनायखौ आंबो नुदों सार, आंबो नुदों। लाजिदो सार, बिटिसिनि सासे गाहाय गोरा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै दैदेनगिरि हिसाबै एसे लाजिनो सोलोंदो। दिनै नोंथाङा गावनि एमफोरखौनो एकदमबारे थार्ड पार्टियाव दोनबाय आरोना। एमफोराबो लाजिदोंना लाजियाखै बेखौ मिथिला। फैसा नङाब्ला मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि बिपिएफ सोरखारा हारिखौनो सिबिनो रोङानो। हारि सिबिनो फैसा नांगौनो, फैसा। जियानो जा नोंथांमोना बे 4 मासावनो जा हायो बुथुमनानै लाखादो। जै 125 एमेन्डमेन्ट बिला पास जाबाय अब्ला नोंथांमोननि खिबुआ गोजा हांगार फोनब्लाबो जिन्दिगि गोसोम जानाय नंला गोजानिफ्राय।